साननाय हानायनि मोन्थाय दङ आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा बिथाङा हयतो बबेखौबा दिगखौ नायदों आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयतो फोथायथावसो खालामनाय बायदि जादों आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयतो बे खन्थाइखौ लिरदों जियानो जायाथों गावबा गावनि जिथु मावनांगौ बेवहाय मानसिया जेब्लायबो मुखुब थानांगौ बेखौ लानानै सोर मा बुंदों बेखौ जोङो बाराद्राय नायबाय थानो खामानि मावनायनि बेलायाव आंहाबो ओंखायनो बे बेलायाव जेबो गैया गाज्रि मोननायबो गैया दुखु मोननायबो गैया बे जाबाय साफा साफा मानसिनि सानस्रि गतिके बिनि सानस्रियाव आं हयतो सानफ्रामबो गाज्रियैनो माने नुजाबाय थादों ओंखायनो बिनि साननायाबा मा बिनि लुबैनायाबा मा हयतो दिनै आं जेखौ मावदों आं बेखौनो बुंदों जे बर' रावखौ आं दिनै आसाम बिधान सभायाव गायसनदों हयतो बेखौ बिथाङा मानोबा मोजां मोनाखै थिग बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय समाव आङो चिफ मिनिस्टार आरो माबाखौ आंनि पार्टिखौ नागारनानैब्लाबो बे समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नारसिननानै अर्डिनेन्स खालामहोदोंमोन खारन सरकारा जोब्बायमोन जे काउन्सिला जानाय नंलामोन आरो बेखायनो गभर्नरनि दारै अर्डिनेन्स खालामनानै दोनथ'नाय जादों हयतो बेखौ बिथाङा मोजां मोनाखै मावजानो बादोंमोन बेबायदि गोबां बर' गोरोबथानि उनाव बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि माखासे खामानि मावदों हयतो बिथाङा बेखौ लुबैयामोन आरो हयतो बिथाङा मोनसे आन्दोआव माबा मोनसे हास्थायनाय लुबैनाय दंमोन सोरजोंबा थानानै सोरजोंबा मानानै आरो दुखुआव बेबायदि लिरनाया स्वाभाबिक बयनिबो दुखुआ एखे नङा बयनिबो साननाया एखे नङा आरो जोंबो साननो नाङा जे जों साननाय जों मावनायानो गासिबो बयनिबो थाखाय बाख्नायथाव मोजां मोनजाथाव होननानै जोंबो साननो नाङा आरो आंबो बिदिनो साना फैबाय थानाय समाव बिटिआरआव बिजेपि आरो इउपिपि एलायन्सआव थांना थाया ना बे थाबायनो थागोन जेब्लासिम दैदेनगिरिफ्रा थायो अब्लासिम थागोन गाहायाव जेबो गैया आरो दा बेबायदि जेबो बाथ्रा फैयाखै गतिके राजखान्थि ओंखायनो मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रासो बेखौ थांखि लाहैगोन मोनसे समाव नाथाय आफादबो दं आरो आं सानो दा बिथांमोना बुंबाय थादों मोननैबो जे बियो दं आरो इयुनावबो थागोन गतिके राजखान्थियानो गावबागाव हान्जा आरो बे हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखौ लानानै बिसोरो बुदा फरा जालायो आरो मारै मावलाङो बिनि सायाव माने डिपेन्ड जायो आरो बेराफारसेथिं आं आसलते बुंथिगिरि हिसाबै आंहा बेवहाय जेबो राव माने माबा थाया सानबिधानिक भाबै जोंनि संबिजितनि हिसाबै सासे स्पिकारहा थोंजोङै मोनसे राजखान्थि हान्जायाव थाफानो मोना बेवहाय थानानै खोथा बुंनो मोना नाथाय आजिखालि जेरावबो मिडिया दं खारखोमानो हाया थांखोमानो हाया दा दिनै आं सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव फैदों दा नोंथांमोनहा बेयाव दं आंखौ सोंबाय नालाय दा आंबो बुंनांगौ जाबाय आरो माखासे नाथाय आङो राजखान्थियारि जेबो भाव लानो हाया अदेबानि मोननै मोनथाम हान्जाफोरनि जेबो माने मा होनो गोरोबलायनानै खामानि मावनाय बे हान्जाया जेसेबांसिम लुबैगोन एसेबांसिम खालायबाय थागोन